माने गोबां नागिर मोननै मोनथाम जायगायाव नागिरबाय आरो श'रुमावबो हाबबाय आरो गोबां नागिरबाय हानायावलासि दायावलासि गैया जा जोङो नेंग्लेलांबाय निजि माने कामायनानै माल बुस्थु बायोबाना इ बुस्थुखौ माने मान हथाके माने खोमानो बिराद दुखु नाङो आरो ना गाइस स' गाइस जों दा नै इयावबो सोंबाय इयावबो मोनजायासै दा टाइमा जाबाय ओमफ्राय दा जोंना मालिकनाव हरखो जों पास नाम्बारखौ दिहुनना लादो माने प्लास नाम्बार दिहुनना जों मोनफैबाय पुरा गिदिं फेन्सि बाजार नंगौना दुर्गा फुजानि गस्ला लंपेन्ट शपिं खालामना लांजोबसै आङो नों लांला So hey guys, good morning गासिबो good morning नोंथांमोना दं आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै so guys नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन होननानै so guys दा बर्तमान थांनायदो गुवाहाटी guys माने जितुबा उकएनजे थांदो जोङो थांगोन आरो ना गुवाहाटीयाव जितुबा आंनिया गारिया एसे प्रब्लेम जाना दङ ना इ गारिनि माने मोननैसो माल बुस्थु जों दा गुवाहाटीयाव नायनो थांनायदो ओमफ्राय दिनै आंनि गारिखौ लाबोनाय जायाखै जितुबा जोंनिया उकएनजेनि गारि दानो जोङो जमा थांगोन आरो माने गारि गंसे सानैबो जमा थांसिगोन कलकाता राइड मारिनायावनो आंनिया इदि माने प्रब्लेमा जाना होदोंमोन आरो उपाय गैया आंबाबो जेबो साना आरोना जि खालामो गासिबो भगबानानो खालामो मोजांबाबो हामाबाबो इनिखायनो आं जेबो साना नोंथांमोनाबो जेबो साना आरोना लाइफआव माबा मोनसे जुदि नोंथांमोननियाबो मालाबाफोर जुदि मायबाफोर प्रब्लेम जादोंबा आंनिया दिनै प्रब्लेम जादों होनना नोंथांमोना मालाबाबो दुखु जाबाय थानो नाङा मानो होनबा प्रब्लेमखौ भगबानानो खालामो आरो प्रब्लेमखौबो मोजांखौ भगबानानो खालामो आरोना गाइस बेनिखायनो नोंथांमोना मालाबाबो टेनसन जानो नाङा दुखु जानो नाङा जि जादो मिनि खुसि थांबाय था गोबां मानसिफोरानो बुंबाय थादो आदा नोङो हेलमेटखौ सोलायदो नोंनिया हेलमेटा जोबोद पुराना जाबाय आदा नों सोलायदो होनबाय थादो स' गाइस आङो हेलमेटखौ साननैसो थानानै सोलायगोन आंनि गारिखौ एसे मोजां खालामनानै लाग्रोनि बेनि उनाव हेलमेटखौ सोलायगोन आरोना गाइस माने आङो जि बुस्थुखौ लायो इफोर बुस्थुफोरखौ आं माने गारनो बिराद दुखु मोनो आरोना दा जुदि आङो बेलेग हेलमेट गोदान लानाय लोगो लोगो आंनिखौ बारा खाथ्रि खालामनायानो जानाय नङा न'आवसो दोनबाय थानाय जागोन गाननायानो जानाय नङा खालि हेलमेट गोदानखौल'सो गाननायानो जाबाय थागोन बेनिखायनो आंनिया माने जि बुस्थु थायो माने इफोर बुस्थुफोरखौ आं माने बिराद गारनो बायो आरोना गाइस लोगोआव लाबाय थानो लुगैयो होमबासो गोसोआ बिराद खान्थि मोनो खारन निजि खामायनानै निजि माल बुस्थु बायनायखौ लाबाथाय गोसोआ बिराद मोजां जायो आरोना खिन्थु मालायनि सायाव जुदि मोननाय बुस्थुखौ ना जुदि केयार खालामनायखौ नाङा नोंथां आं बेलेग हर आंनो बेलेग हर ओरै जायो खिन्थु निजि माने कामायनानै माल बुस्थु बायोबाना इ बुस्थुखौ माने मान हथाके माने खोमानो बिराद दुखु नाङो आरोना गाइस स' गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना पुरा रङिया बास स्टेन्ड मोनबाय जोङो दा बर्तमान ओमफ्राय सायाव नायनो हागोन नोंथांमोना गुवाहाटीया दङ इयाव 55 किल'मिटार अ माय गड बारा गोजान गैला नैबे जाबाय रङियानि बास स्टेन्ड टेम्पु स्टेन्ड सोब गोसो बायदि मोनजोबगोन ओमफ्राय दा जोङो नै राइट साइडथिंगाले टार्निंथिंगाले थांनोसै केमेराया बारा चार्ज गैया आंनिया जिखिनि हायो भिडिअ खालामनो सेस्था खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस अके पुरा दखना दुर्गा फुजानि बिराद मानसि आरोना ओमफ्राय दा इथिंगाले गारि गिदिर फैनो हाया मानो होनबा इयाव रं फोनबाय थादों ब्रिजआव पुरा मजा मोनसे बनायदों आरोना गाइस रङियाव बरिया मजा नांदोंखो ओइ भाई साहाब गिदिरदों नामा नोंनिया गिदिरनाय नोंनिया गिदिरनाय रङा गोलैगोन नों माने टार्निं मारना होदो आरो न' अ भाई साहाब दा जोङो नै राइट साइडथिंगाले लानोसै माने जोङो सर्टकाट पुरा बारसगोन आरो माने जोङो हाउथिंगाले बे हाउथिंगाले गाखोला दानिथिंगाले जों सर्टकाट माने मेन रड गाखोगोन पुरा हेभि स' गाइस जों दा बर्तमान फैयै मोनसे मेन रडआवथ' समाय रेस्ट लाबाय जितुबा माने एसे गारि सालायबा रेस्ट नांगौ जायोना मानसि ओंखायनो जोंथ' समाय रेस्ट लाबाय ना मा बुङो उकएनजे बहुत दिननि उनाव आरोना दिनै बहुत इन्टारेस्ट जादों जोंनिया दिनै लाइफआ न' सुपार दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना गारिफोरा बिराद जाम जादों एसे आगोलावनो माने ब्रह्मपुत्र दलं मोनगोन ना एसे आगोलाव ब्रह्मपुत्र दलं दा माने गोबां गारिना फैसा एसे बोरैबा जानो हानाय दा जों थांनोसै दसे खमाय रेस्ट लादोंमोन इयावनो एसे माबि जालु जाला फिसा खामबाय आरो दे आरो It's the sound of soul in me, live your life, live your dream. Oh, you ain't ready to believe. So guys, जों माने गोबां नागिर मोननै मोनथाम जायगायाव नागिरबाय आरो श'रुमावबो हाबबाय आरो गोबां नागिरबाय हानायावलासि दायावलासि गैया जा जोङो नेंग्लेलांबाय पुरा ओंखाम उखैबाय ना मा बुङो ओंखाम उखैया थान्ना हाला दा जोङो दा जिखुनु जाया फिसा हटेलबाबो नागिरनानै माबा मोनसे जाना लाग्रोनोसै ओमफ्राय आंनिया दिनै मोनगोन ना आखा खम बायदि मोनखादों आं न' बिसोर बुंनाय बायदिबा जोंखौथ' आंबो बारा বিশ্বাস खालामाखै थेवबाबो नायनोसै मा जायो नाजाबावनो ट्राइ खालामनि न' टाइमाथ' दंबावो नायाखै बहुत खम दा नैबेखिनि लकेसना मा होनोमोनलै बावबाय थायो आं जोङो दा बेलतरा सार्भे खाथियाव दोङो बेलतरा सार्भे खाथियाव दङ न' दा जोङो बेलतरानि सार्भे खाथियावनो दा जों ओंखाम जानोसै होमबा न' हरै आरामसे नायनो हागोन नोंथांमोननि लकेसना माबायदि मानसिफोरनि भिर बापरे बा
गारिया दा 2 खिनियाल'सो बाय खालि एसे आगोलाव देनजार गारिमोन दा जों गारिखौ एसे साइडआव लाखिनानै दा जोङो ओंखाम जानो थाखाय हटेलाव फैनाय जादों दा आरामसे जाना लाग्रोनोसै बेफोरावबो गारिफोरनि सार्भिस खालामो खालामनायालाय होमबाबो दा आंनियासो मा जाबाय थादों माया मोनो एसे टेस्ट खालामनोसै आं स' गाइस जों दा नैयावबो सोंबाय इयावबो मोनजायासै दा टाइमा जाबाय ओमफ्राय दा जोंनो मालिकनाव हरखो जों पास नाम्बारखौ दिहुनना लादो माने प्लास नाम्बार दिहुनना पासनि नाम्बारखौ जोङो मार्केटाव बाहेरायाव नायनोसै जुदि बाहेरायाव मोनबाबो दिनै जों लाना थांगोन इ मडेलखौनो माने मिलायखाबाय स' पास नाम्बारखौ जों गैयिनि थाखाय जों बाहेरायाव नायनो हायाखैमोन जों दा पास नाम्बारखौ मोनबायना जों बाहेरायाव दा नायनानै जुदि मिलायबाथाय लांसै आरोना दा बेनो आरोना बुस्थुआ आंनिया दा बिराद खस्थ' बिराद नागिरबाय जोङो जेराव मेराव हाबजोब्बाय आरोना बिराद गोदोर गोदोर शरुमावबो हाबदों बापरे बाप गैया दा नै मोनाबाय गारिफोराबो जाम जानाय हमबाय नै गारिफोरा आरो हिर'नि मा बुंनो दे आरो नैबेबा बेटारिना स्कुटिया हमनोनो हालाय लांला मा ओंखारदो दै स' गाइस दा बर्थमान जों मोनफैबाय पुरा गिदिं फेन्सि बाजार नंगौना दा माने जोङो सानसे गारिनि मालुस नागिर मोनि रागा जोंनि दा जों फेन्सि बाजाराव फैनोसै दुर्गा फुजानि गस्ला लंपेन शपिं खालामना लांजोबसै आङो नों लांला दा नायनोसै ओमफ्राय मार्केटाव मा ओंखाराखै मोजाङाथ' लांखागोन नों मोजां लांगोन ओरैनो मा टाइपनि स्पर्टिं नायनोसै जिन्स पेन्ट स्पर्टिं सार्ट आच्छा खिन्थु नोंदो सार्टआ समाय दे मोजां नां खिन्थु स्पर्टिंबा बारा समाय नागिरा नोंदो सार्टखौ नायनांसिगोन सार्टखौ नाय दा नायनो हागोन नोंथां नायनो दिंगालाय गोबां दङ दा नैनिफ्राय आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दे गाइस मोजांबाबो गाज्रिबाबो गस्लायानो गस्ला ए भाइ साहाब मा नांगोन नोंथांना बेखौनो मोनजोबगोन टेनसन गैया एभेलेबेल खार माने फेन्सि बाजाराव गस्ला लंपेन एभेलेबेल स' गाइस नायनो हागोन नोंथांमोना फेन्सि बाजाराव माबायदि मानसि जादों माने दुर्गा फुजानि थाखाय गोबां मानसिफोरा माने गस्ला लंपेन बायनो फैदो दा जोंबो फुजानि थाखाय मोननैसो शपिं खालामनो फैदोंमोन नायनोसै मा लानाय जायो दा होमबा इथिं थांसै मावगोन जे जों दा बरा आरामसे नायनो थाखाय माने गस्लाथ' दोङो देसाय माने पसन्द जानायखौ मोनथ'वाखै एभेलेबेल दोङो नायनो हागोन नोंथांमोना अ माय स' गाइस दा इयाव बरा हेभि गस्ला दोङो दा जोङो इयाव जिखुनु जाया गस्लाखौ लानोसै एना केमान बरा स्टार होय खुरा कापुर गैलिया 350 200 मथामथि 200 बरा स्टार होय आरो खुरा ना एभेलेबेल इयावनो आङो जि लानोसै बे दखानाव लानोसै এতিয়া মই जिखुनु जाया কিবা এটা লম আৰু পুরা তো মেন লোকেশন তো কি নাম কয় ইয়ার জায়গার নাম তো ফেন্সি বাজার আপনার দোকান নাম তো কি নাম এই তো মাস্টার ক্লোজ ও ভাই সাহেব ওই 300 লব নাঙ্গে গিলা 150 লই যা আজি কোনবা আইছি যদি এই অফার দিছে লই যা তো गाइस माने मियायो जोङो माने गुवाहाटी थांदोंमोन एसे शपिं खालामनो होननानै ओमफ्राय आंनि गारिनि रिं मोननैखौबो सोंनो थांदोंमोन ओमफ्राय ओजाबो अर्डारसो नांगौ सप्तासे गाहाम नेनांगोन होनना बुंदो दा बिनि थाखायनो एसे बोरैबा नांदो आरोना बिसोरखौ डेन्जार हाब्रु जाना दं गारिया साफा सुनाय जायाखैना दा माला सुनाय जायो नायनोसै ओमफ्राय थावबो गैया सेनाव थावबो होनांगोन ओमफ्राय उननियाथ' पामानो गैखाया उननिखौ सिप गोदान होनांसिगोन बायदि मोनबाय आं स' गाइस माने जितुबा एक्सपाल 204V नि रिंखौ माने स्टकआव एभेलेबेल मोनो इनिफ्राय आंनिया 200T निया माने स्टकआव एभेलेबेल थाया बेखौनो मोनगोन होनना जों गुवाहाटीयाव माने नागिरजोबदोंमोन खिन्थु मोनदियासै मोननाय मोनबाथ' लाब खागौमोन देसाय लायनो होनना थांखादो जिहेतु जय बिश्वमा शिव बाबा की गासिबो नोंनि अननायावसो दोङो दे आरो जि जायो जागोन मटामटि 5000 ओजाबो 5000 होनदों आरोना खिन्थु एक्सपाल 204V निया 3500 ल'सो इनि एल'ए जोंनिया एल'ए रिं जाहैबायना ओमफ्राय जोंनिया 5000 जाबाय आरोना खिन्थु एक्सपाल 204V निया 3500 ल'सो दाम खम आरोना खिन्थु जोंनिया एसे दाम बुरजा बेनो मेन बुस्थुआ दा जोंनिखौ मोननायाबो टान जागोन अर्डार होनायाव सप्तासे गाहाम नेनांगोन माने आंनियाबो जुदि बेलेग गारि मोनबा दसे मोनगौमोन खिन्थु खम दामावनो जागौमोन जोंनियाबा आंनिया 5500 कुरिबो होनदो मायावबा 5000 होनदो ओमफ्राय मोननैदो बेसेबां जागोन होनबाना 11000 फैसाया मानसि मालि नङाना बापरे आं अर्डार होखागौमोन होनायालाय खिन्थु सप्तासे गाहामखाय आं होदियासैमोन गुवाहाटीयाव डाइरेक्ट नागिरनो थांदोंमोन एबारा अर्डार होनांसिगोन आरो उपाय गैला मा खालामनो सप्तासेबाबो नेनांसिगोन नङाबा मालखौनो मोनखाया नेयाबा बेनि थाखायनो नेनो गोनां जासिगोन आरोना
दाबो जेबो नंला जि जायो भगबानानो खालामो मोजांबाबो हामाबाबो बेफोरखौ टेनसन खालामनो हाला गैला एबार आङो रङियावनो अर्डार होनोसै तामुलपुराव नांला रङियावनो अर्डार होनोसै दा बर्थमान नै आङो जोंनि गामिनिफ्राय ओंखारबोबाय बेनिफ्राय दा जियानो जाया मानो नै पाम्प गैयिखौनो आङो सालायबोबाय थादों आरोना जिथुबा दा साखाया आंनिया उननिया पाम्प गैखाया मानो होनबा आंनिया टिप होना फैदोंमोन आङो कलकातानिफ्राय ओमफ्राय दा टिपआनो आंनिया लिक जादोंबो जानो हानाय दा नायनांगोन चेक खालामनांगोन आरोना मानो होनबा गारिया आंनिया मायाबा हथातके थांनो गोनां जायोना एसे हेभि खालामना लानांगौ दा माबाया फैगौ मानि होनांसिगोन आरो उपाय गैला दा माला मोनगोन बेखौथ' मिथिला जिखुनु जाया कट ओइ लोगो माथो होलांदो काराव थांदो दा दाख्लैनि कारनि आं मोनसे भिडिअ होदोंमोन ओमफ्राय गोबां मानसिफोरा कमेन्ट हरदो आरोना माने आदा न'फोरखौ लुग्रि गारिफोरखौ उनाव लानो हागोन एक्सुवेलि आंबो मोजां नांदो आरोना बिदि बुंनायखौ एक्सुवेलि माने आंनिया नोरै आरोना माने गोबांनि साननायाबो माने एसे आलादा रोखोमनि जिथुबा आंनि साननाया एसे आलादा रोखोमनि आरोना आंनिया माने ड्रिमखौ साक्सेसफुल खालामग्रोनो नागिरो बेनि उनावसो जि खालामगोन आरोना आं दा आंनि ड्रिमखौ आं होसोगासिनो दोङो बेनिखायनो आं माने न'नि फारसे इमान बारा गुरुत्व लाया आरोना खिन्थु दा ड्रिमफोरा जुदि साक्सेसफुल जायोब्ला होमबाना न'नि फारसे आं गुरुत्व लागोन कारन न'आथ' उरुनो थाखाय मोनसे नङा मोनसेथ' दंखायो नङा होमबा दा ड्रिमखौ माला साक्सेसफुल जागोन बेखौ मिथिया मालाबा आङो 30 बोसोराव जानानै बा 25 बोसोराव जानानै खुनु गेरेन्टि गैया नालाय बेनिखायनो होसोबाय थादो आरोना दा कमेन्टखौ हरदों मोजां नांदो ओरैनो कमेन्ट हरो जेबो नङा जेबो हामा साना मोजां माबा गाज्रिबाबो कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय नोंथांना स' गाइस दा बर्थमान नै गारिनि माने रिंनि टिप होनो नागिरदों आरोना उपाय गैया दा नै गेरेजावसो दङ आङो केमेरायाबो बारा हेभि नङा जास्ट सिम्पल भिडिअ खालामबाय भिडिअ फोजोबनाय आरोना नैबे लास्ट भिडिअ एखेबारे नै दा गारिया आंनिया ओइ नैथिंगाल दङ आरोना माने जास्ट टिप होथ'नो नागिरदों आरोना उनथिंगाले टिपखौ होनानै खाननैसो सलायथ'नोसै माबाया माल बुस्थुआ फैगौ मानि